लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायहरनो सानदों दाउगा हारिमु कालचार ससाइटियाव जोङो बावैसोनि उननिफ्रायनो जि जोंनि फोरोंनाय माखासे दामनाय देनाय सिफुंनि फोरोंनाय बेखौ जों लाफिनसिगोन गोबाव सम जाबाय गेप्स थानाया जों आवगायाव गुदुं मोनबा गरंबानि सिफुं फोरोंदोंमोन जोंहा फोरोंगिरिया दा फोरोंगिरिया खोथा होनाय बायदि गुदुं द'निखौ फोरोंग्रोसिगोन गथ'फ्रा आखाइ मोनहास'आ होननानै बिथाङा फोरमायदों जोंनो थ' जाय नोंथांमोना सोलोंनो गोसो रिगु दामसा जानो गोसो नोंथांमोना जोंनि दावगा हारिमु कालचार ससाइटि हेड अफिस गणेशपुराव फैनानै प्लेग्राउन्डआव सोलोंफैनो हागोन जोङो डेटखौ दाबो लाथ'नाय जायाखै नोंथांमोननो जोङो खोन्थागोन आरो नैबे मबाइल स्क्रिनाव नायबानो जाबाय नोंथांमोना मबाइल स्क्रिनाव होगोन कन्टेक्टखौ नोंथांमोननो होनो हागोन जइन फिसखौ बारा लाया जइन फिसआ जाहैबाय सा खरसनि थाखायसो जाय बिथांमोना सोलोंफैगोन बिथांमोनाबो सा मोनलांगोन बिनि खरसास लायो जोङो बेनिफ्राय जोङो ससाइटिनिफ्राय माबा मोनसे होनायनि बेबस्था लागोन आरोखि रोंजोबनायनि उनाव थ' फैदो बिदिब्ला भिडिअखौ देखायलांनोसै आङो जों बेखौ खामखौ दामफाया थ' दिनै एसे प्रेक्टिस खालामनो नागिरदों दाथ' सिजन फैबाय नालाय बैसागु खाथि जाबाय बेनिखायनो गोबावथारब्लाबो नोंथांमोननि अननायखौ लुबैदों नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामो नोंथांमोननो देखायलांनोसै आङो बाथौ आर'ज मेथाइखौ डिजेआव दामनानै दसेखिनि प्रेक्टिस खालामनो फैलायबाय आरोखि मा खाम लादों आङो गिदिरबो लादों फिसाबो लादों नोंथांमोना नायनो हागोन नायलांबानो जाबाय नैबे जाबाय गथ' फिसा दामग्रा बेखौ मोनसे लाबाय एजा दङ गिदिर नायनो हागोन नै गिदिर कालारनि आरोखि आरो गोजौआव लादों मबाइल केमेरा